हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायफिनबाय। जोंहा नै दिनै लाइब्रेरि थांगासिनो लामाखौबो दिन्थिखादों आङो डुवेल केमेरा बानायखादो सासे गावजों बिराद थान्दायानो दिनै नै बरिया बरिया जादों दिनै थान्दा अखा हादोंमोन ना ओंखायनो हाथा लाबोखादों जोंहा नै दायो अखा हाबा खारग'नानै थांगासिनो लोगोफोर माथो खालामबाय थानो ना रुमफोराव बरिंनो लाइब्रेरिफोरावनो हाबना थाहैनोसै आरो दसे मानो ए ओमफ्राय लोगोफोर लाइब्रेरियाव जानला मानला भिडिअ लाबाय थानो हाया नालाय ओंखायनो डाइरेक्ट हाबनायफोरखौ देखायासै आङो। ओमफ्राय बिजाब नागिरदोंमोन आरो जोङो बेखौनो एसे लानाय जाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ। ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा दायो माबा हस्टेलाव दोनलांगासिनो आरो सासे लोगोआ हस्टेल मोनबाय नालाय जोंनिया ओमफ्राय माल बुस्थुफोरखौ बेयावनो माने थोजायाबाबो मेनेज खालामनानै जाबनानै दायो दोनलांगासिनोमोन आरो जोङो लोगोखौ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, बांद्राय गोलाव खालामनाय जानाय नंला, बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै, लोगोखौ दोनहैनोसै आरो दायो। बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर, बाय बाय।